खुलुमबाय जेएन बड' निउस चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर'आ जिउ फोजोबना लाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि थागिबि आरो 2017 मायथाइयाव कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरि अजन्ता बर'आ न'आवनो जिउ फोजोबना लाबाय। बिथाङा कटन मुलुगसोलोंसालियाव सानखान्थि मेजर लानानै 5थि सेमिस्टाराव फरायनाय फरायसुलिमोन होननानै खौरां मोन्दों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि बिथांनि जिउ फोजोबनानै लानाय गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। बरपेटा हाग्रा बिफाननि मोनसे गिदिर जाफुंसारनाय। सानसेयावनो बोखांदों गंथाम आयेन बेरेखा दंफां मिल। मिथिनाय बादिब्ला बरपेटा हाग्रा बिफाननि बिबानगिरि प्रसन्त गगैनि दैदेननायाव युवा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मोनसे हानजाया सा कामरुप हाग्रा ओनसोलनि बेन्दोंआव थानाय कलगाछा ओनसोलनिफ्राय गंथाम आयेन बेरेखा दंफां मिलखौ हमदों। नाथाय हाग्रा बिफाननि हानजाया सन्दाननायखौ मिथिनानै दंफां मिलनि बिगोमाफोरा खारखोमानो हायो। मख'नो गोनांदि हाग्रा बिफाननि बिबानगिरि प्रसन्त गगैनि बिथोनाव थांनाय माखासे दाननिफ्रायनो बरपेटा रडनि हाग्रा बिफाना बरपेटा आरो बजालि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय दासिम गं 52 आयेन बेरेखा दंफां हाग्रा मिलखौ बोखांनो हादों। सिमेन्ट सापरि ओनसोलनि आइजोफोरनि थाखाय मोनसे मुलाम्फा गोनां खौरां। धेमाजि जिल्लानि मुर्खसेलेक जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय सिमेन्ट सापरि पन्चायतनि बानजायनाय आरो आसाम हादरसा गामियारि जिउ खुंनाय मावथांखिनि मददजों दानसेनि बेसेन नाङै सिलाइ मेसिन सुनाय एबा दर्जिनि फोरोंथाय बादा बेखेवो। बे दानसेनि बेसेन नाङै सिलाइ मेसिन सुनाय बादाखौ 1 डिसेम्बर खालि सिमेन्ट सापरिनि आइबिआव बेखेवनाय जायो। बे हाबाफारिया 1 डिसेम्बरनिफ्राय 31 डिसेम्बरसिम सोलिगोन। बे बादाखौ मुर्खसेलेक जौगाखां खोन्दोनि बिडिअ परमा सयकियाया बेखेवनानै होयो। बेखेवनाय हाबाफारियाव गामि पन्चायतनि आफादगिरि दमगुरु कौवारजों लोगोसे गासै मावख'गिरि आरो वार्ड सोद्रोमाफोरजों लोगोसे खमैबो 200सो आइजोफोरा बाहागो लायो। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि खुंथाया बायनो हागौ। जुथाइ हानजानि फारसे गोसो गैयै जादों एमपि नब कुमार सरैया दैदेननाय जिएसपि दोलोआ। प्रमद बर' दैदेननाय बिटिसि खुंथाया बायनो हागौ। बेनिखायनो बिटिसि खुंथायखौ हेफाजाब होनाय नङा जिएसपि दोलोआ। फैगौ फेब्रुवारि दानाव गुवाहाटीआव खुंजानो गोनां सरासनस्रा मेलाव थांखि लागोन जिएसपि दोलोआ। मैया बे खोथाखौ फोरमायथिदों क'क्राझार लकसभा बियाबनि एमपि एबा जिएसपि दोलोनि आफादगिरि नब कुमार सरैया। बाक्सा जिल्लानि सुबुनकाटायाव जाम्फै बान्दो नायगिदिंहैनानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। जाय मिशनजों बिटिसि खुंथायखौ हेफाजाब होदोंमोन बे दिनैसिमबो मावफुंजायासै। मख'नो गोनांदि एमपि नब कुमार सरैया बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमानि सुबुनकाटा निकासि ओनसोलनि आबादारि रायजो राजाफोरनि सुलु लानानै थाबैनो जेंनाखौ सुस्रांगोन होननानै खोथा होयो। गुबुन फारसेथिं एमपिनि खोथा होनायखौ गोजोनना मोनाखै ओनसोलनि आबादारि रायजो राजाफोरा। खोथा होनायनि सोलायै रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांना होनो दाबि दैखांदों। गुबुन फारसेथिं 2024 मायथाइयाव खुंजानो गोनां बिसायख'थिनि सिगांनो जेंनाफोरखौ सुस्रांना होआब्ला ओनसोलनि रायजो राजाफोरा भट होनायनिफ्राय जानगाराव थागोन होननानै सांग्रांथि होदों। गेलेनाय बिथिङाव बर' हारिनि थाखाय गुबुन मोनसे गोजोनथाव खौरां। नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव सनानि मेडेल देरहाबोदों उदालगुरिनि सरेन बसुमतारिया। चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव जानाय नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपनि सिनियर थाखोनि 58 किल'ग्राम इभेन्टआव सरेन बसुमतारिया गोख्रों गेलेनानै सनानि मेडेलखौ देरहानो हायो। उदालगुरि जिल्ला बर' बाजारनि सिङाव थानाय बाङालिगावनि सरेन बसुमतारिया गावनि जाफुंसारनायखौ गोजोननाय फोरमायदों। बेजों लोगोसेनो उदालगुरि जिल्ला माजबाद ओनसोलनि कैलाश खानाबो गोख्रों गेलेनानै 43 किल'ग्रामाव सनानि मेडेलखौ देरहानो हायो। मख'नो गोनांदि वाक' इन्डियान नेशनेल किक बक्सिं जुनियर एन्ड सिनियर चेम्पियनशिपआ थांनाय 27 निफ्राय 30 नभेम्बरसिम जादोंमोन। बे गेलेनायाव उदालगुरि जिल्लानि सानै लाइमोन गेलेगिरिया मेडेलखौ देरहानो हानायाव जाफुंसारदों। बिटिआरनि हेल्थ सार्भिस डिरेक्टर डक्टर उमेश पांसुआ सावस्रि सिबिथाय होनायनि खौरांगिरि मेल खुंदों। बिटिआरनि हेल्थ सार्भिस डिरेक्टर डक्टर उमेश पांसुआ सावस्रि सिबिथाय होनायनि माखासे गोनांथार बाथ्राखौ लाना खौरांगिरि मेल खुंदों। क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालजों लोगोसे बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव देहा फाहामथाय बिफानाव खामानि मावग्रा देहा फाहामगिरि आरो गुबुन मावफारियारिफोरनि हेंथायै रां लानानै सिबिथाय होनाय एबा गुबुन आयेन बेरेखा हाबा मावनायनि फोरमान मोनोब्ला बेनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बुंथियो डक्टर उमेश पांसुआ। गुजरात बिधानसभा बिसायख'थिनि गिबि खोलोबनि भट होनाया मैया जानानै थांबाय। गुजरातनि 69 जिल्लाफोरनि 89 मासिफोराव बिसायख'थिखौ खुंनाय जादोंमोन। थांनाय 27 बोसोरनिफ्रायनो गुजरातआव बिजेपिनि खुंथाय गोहोनि सोरखारा सोलिबोदों। बे खेबनि गुजरात बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस आरो एप पार्टिया बिजेपिखौ चेलेन्ज होदों। बिसायख'थिनि आयगनि बायदियै बे बिसायख'थिनि भट थुनाया फुंनि 8 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम जानानै थांबाय। गुजरातआव
गं 14,382 पोलिं बुथआव बिसायख'थि होनाया जालाङो। गुजरातनि गिबि खोलोबनि बिधान सभा बिसायख'थियाव सा 788 बिजाथिफोरा बिसायख'थियाव गसंदों। गुजरातनि गिबि खोलोबनि बिधान सभा बिसायख'थिया 1 डिसेम्बराव जालाङो आरो नैथि खोलोबनि बिसायख'थिया फैगौ 5 डिसेम्बराव जागोन। बेजों लोगोसेनो गुजरात बिधान सभा बिसायख'थिनि फिथायखौ फैगौ 8 डिसेम्बराव फोसावनाय जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।